Bodoland Tiger YouTube channelaव आं नोंथांमोननि गेजेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे जाबाय जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। आलिगर होननाय जायगायाव सासे 2 बोसोरनि हिनजावसाखौ सानै कालप्रिटआ बुथारदों। जोबोर खस्थ' खालामनानै बुथारदों 2 बोसोरनि। बेनिखायनो आं बिसोर सानै कालप्रिटखौ साजा मोननांगोन बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्रायबो दाबि खालामो। दिनै एकदम गासै भारतआवनो बेखौ लानानै जोबोर प्रतिक्रिया जादों, दुखु फोरमायदों जे जाय बुथारदों कालप्रिट बे साजा मोनथारनांगो। क्रिकेटारनिफ्राय लानानै दिनै बलिउडनि एक्टर एक्ट्रेसफोराबो जोबोर दुखु फोरमायदों, खास्ति मोननांगोन होननानै सुनिल शेट्टी मोन, विराट kohli, aksay kumer आरो गोबाङानो दुखु फोरमायदों। बे जाथाया मानि थाखाय जाखो, मानि थाखाय गथ' फिसाखौ बुथारखो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंनो नागिरदों। जाहिर मुंनि सासे मानसिनिफ्राय बे बुथारजानायनि बिफाया 10,000 रां दाहार लाथ'दोंमोन। बे रांखौ बै उन्दै गथ'सानि बिफाया जाहिरनो होनो हायाखैमोन। बेनिखायनो रागा जोंनानै बिनि फिसाजोखौ बुथारनाय जादों। बे बुथारनाय मानसिया जाबाय सानै, जाहिर आरो आसलाम। खोनानाय बायदि आसलामाबो गावनि निजिनि फिसाजोखौनो रेप खालामदोंमोन। बेनि थाखायनो बिथांनि बिसिया बिजों थाया होननानै फोरमायनाय खोनानो मोनदों निउसफोराव। बेनिखायनो आङो गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जोबोर मोजाङै लाखिनांगो, साबधानाव लाखिनांगो। बिमा बिफाया अरायसम गावनि लोगोआव लाफानांगो। हारसिङै उन्दैसाफोरखौ 2, 3, 4, 5, 10 बोसोरनि गथ'फोरखौ जाहाथे हारसिङै जेरावबो हगार हरा। आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि फैसा दाहार लानानै होनो हायाखैब्लाबो जाहाथे गथ' गथायफोरखौ बुथारा बा बे मानसिखौ बुथारा। अनलि 10,000 10,000 रांनि थाखाय दिनै आगोमा जा गथ' बे गथ'खौ खोमाना लानो गोनां जाबाय। बेनिखायनो जोबोर साबधान लाखि गावनि गथ'फोरखौ। दिनै गासै भारतआवनो प्रतिक्रिया जागासिनो दङ। बेफोरबायदि मानसिया साजा मोननायनि जग्य।